दिनै नं भेरगाव समस्तिनि नैबे खाग्राबारि प्राइमारिनि सिङाव थांनाय 27 जानुवारियाव जि मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय माने बे बिटिआरनि सोमोन्दै गुवारै सावरायनो आरो फैबाय थानाय बिटिसिनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दैबो रायजो राजाखौ सांग्रांथि खालामनो थाखाय मोनसे सुबुं गुमा लानाय जादों आरो बे सुबुं गुमायाव बिपिएफ बिजेपि आरो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जौसेनिबो बांसिन सुबुङा दिनै जइन जाफैगोन। दा बियो जोंनि 32 नं भेरगाव बिटिसि समस्तिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव आरो देरगाथाव सान। मानो होननानै बुङोब्ला जइन जाफैनाय बे बिपिएफनि सोद्रोमाफोरनि गेजेराव ब्लकनि बिएसइउनि सिगांनि आफादगिरि दङ, सिगांनि पिसिडिसिनि सोद्रोमा चेयारमेन सानै दङ, बिथांमोना फैगोन आरो जायफोर बिपिएफ हिसाबै जइन जाफैनो नागिरदों बिथांमोना ब्लकआव बिबान गोनां, जिल्लायाव बिबान गोनां आरो प्राइमारिफ्राव बिबान गोनां। गतिके दिनैनि नैबे सुबुं गौमानि गेजेरजों बिपिएफनिफ्राय फैनाय बा जइन जाफैनाय सुबुंफ्रा गिदिर गिदिर बिबान गोनां जायफ्रा इउपिपिएलनि जि निति आरो आदर्श बे निति आरो आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोना फैदों। बिथांमोना गावसोरनो जोंजों जगाजग खालामनानै फैबाय थानाय समाव बिटिआरनि सुक्तिखौ रूपायन खालामनो थाखाय आरो मोजां सरकार दानो थाखाय इउपिपिएलखौ मदद होनो थाखाय बिथांमोना इउपिपिएलआव जइन जाफैदों। बिपिएफआ बुंबाय थादों नेरसोन बर'नि देरहानाया रोखा होनना बुंबाय थादों, मा बुङो? दा नेरसोन बर'आ मानि भटजों देरहागोन जोंथ' दिनैनि थारिखआव जों बुंनो हाया। जुदि 32 नं भेरगाव समस्तिखौ जुदि सुबुं सानखो बायदि नायोब्ला जोंनि भेरगाव समस्तियाव 52,000 भटार्स दङ आरो बिनिनो 24,000यानो बर' सुबुं आरो बिनि उनाव 14,000या आदिबासि, बेनि उनाव आसामिस दङ, बेंगलि दङ, नेपालि दङ बा राभा दङ बा बिदिनो गुबुन गुबुन हारिफोर एसे दङ। दा बे हिसाबै 24,000 बर' सुबुंनि गेजेराव जुदि 80% भट जुदि जायोब्लाबो माने इउपिपिएलनि आखायाव दिनैनि थारिखआव 95% भटआनो बर'फोरनि भटआनो जोंनियाव गोलैगोन। बेनिफ्राय जिफोर आदिबासिफोर दङ बिथांमोननिफ्राय जोङो 4,000निबो बांसिन मोनगोन आरो बेनिफ्राय जिखिनि नेपालि दङ बिथांमोननिया एसे खम सुबुं अनजिमाया, थेवब्लाबो जोङो 2,000नि सायाव बिथांमोननिफ्राय जों मोनगोन, बेंगलिनिफ्रायबो जों मोनगोन। स' गासैबो जाति जनगोष्ठीनिफ्राय जोङो भटखौ मोनगोन। जोंहा मावथि दङ आरो जायफोर रायजो राजा बे रायजो राजाफ्राबो दिनै इउपिपिएलखौ मददथि खालामदों। बे हिसाबै दिनै जों 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव जोंनि भट कमिटि पेज हेड दानाया रोखा जाबाय आरो पेज हेडनि जि रिभिउ बे रिभिउआव जोंहा 30,000 भट माने एक्जिट पोलखौ जोङो मोनगोन। दा बे हिसाबै जोङो गावखौनो दाबि खालामनानै लादों जे 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव इउपिपिएलनि देरहानाया रोखा। बिथांमोना बुंदों 32 नं भेरगाव समस्तियाव आदिबासिया बिथांमोननि जान एबा जिबन। दा आदिबासियानो बिथांमोननि जिबनब्लाथ' बिथांमोना माने 3,000 बा 4,000ल'सो मोनसिगोन। खारन आदिबासिया 14,000ब्लाबो बिथांमोननि भट थुनाया एसे खम जायो। दा बिथांमोननि भटआ जुदि 9,000सो जुदि जायोब्ला जोङो 4,000नि सायाव जोंनो मोनखाबाय। बेनि उनाव दिनै नाय बागान एरिया बा बायदिसिना आदिबासि कमिउनिटिसनिफ्राय माखासेया बिजेपियाव थुगोन। 9,000नि बिथोराव 4,000खौ इउपिपिएलआ लायोब्ला 5,000 थाहैबाय, 5,000निनो 3,000खौनो माने बिजेपिया लांगोन। थ' होमबा बिथांमोना 2,000ल'सो थाहैबाय। थ' आदिबासि हिसाबै बिथांमोना आदिबासिखौनो जिबन होननानै बुंना लादोंबाथ' बिथांमोननि जिबना जोबखाबाय होननानै जों बुंनो हायो। बेराफारसेथिं माने भेरगाव नैबे 32 नं भेरगाव समस्तिनि जि बिजेपिनि नायबिजिरगिरि बिथां गुरुज्योति दास बिथाङा बुंदों जे माने नैबे देग्लाय बे खेबाव माने बिजेपिया देरहानाया रोखा होननानै बुंदों। माबायदि? गुरुज्योति दास बिथांखौ आङो मंगलदै समस्तिनि एमएलए होननानै मिथियो। नाथाय बिथाङा दाख्लैबावैसो फैदों जोंनि 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव। जोंथ' बे भेरगाव समस्तियाव माने 2015 सननिफ्रायनो खामानि मावबाय थादों। बिथाङा फैब्रबनानै माने देरहागोन होनना बुंफ्लायबानो जाया। आरो बिथांमोननि जि भिटि बे भिटियाथ' जेबोआनो गैया होनना जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोब्ला थांनाय समफोराव मंगलदै समस्तियाव एमपिया देरहालांदोंबा एबसुनि मददथिजों देरहादों, बर'फोरनि भटजों देरहादों। दिनै बर'फोरनि भटआ इउपिपिएलजों दङ। दा बे हिसाबै सोरबा नायबिजिरगिरिया बिजेपिया भेरगाव समस्तियाव देरहागोन होननाया बियो ओंथि गैयै आरो बियो बा बिथांमोना भट मोनगोनब्ला बिपिएफनिफ्राय गानानै थांनाय जि सासे सानै भट बे भटखौसो बिथांमोना मोनगोन। दा हयथ' बिथांमोना सेकेन्ड पजिशनाव थानो हागौ। आंनि नोजोराव 32 नं भेरगाव बिटिसि समस्तियाव बिजेपिया सेकेन्ड पजिशनाव थागोन, बिपिएफआ थार्ड पजिशनाव थागोन।
दिनैथ' बिदिनो नुदों जायफोर माने जोंनि साधारन रायजो राजा जायफ्रा गामियाव थानाय बायदिसिना आसनिनिफ्राय जायफ्रा बन्सित जादों थांनाय हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर शासनाव बे बन्सित जानानै थानाय दुखु मोननांनाय रायजो राजाफ्रा जोंदों जइन जाबाय एबा इउपिपिएलजों जइन जाबाय आरो जायफोरा बसा नेता जायफ्रा स्टेजआव थानानै गावखौनो लिडारगिरि देखायो बिथांमोना बिजेपियाव जइन जादों आरो जानो थाखायबो थियारि जादों दा बेखायनो नेताफोरा जुदि बिजेपियाव थांजोबोब्ला आरो जायफोर साधारन रायजो राजा दुखिया रायजो राजा बन्सित जाना थानाय रायजो राजा बेयो जुदि जोंनि इउपिपिएलआव फैजोबोब्ला गमामायैनो बिपि एबा जिर' जानाया रोखा जानानै